मर्निं बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै बुधबारनि फुङावनो आङो गामियाव थांनो नागिरदों। माने दिनै सेन्टाराव एसे बुरजा मानसि नांगौ जादों आरो मैया माने खोन्थानो आङो सम मोनासै, बेनिखाय दिनै फुङावनो खोन्थाहैनोसै आरो सेन्टारफोरखौबो साफा खालामना गारबोखानोसै एखेबारे। आरो नै बाल्थिं लाबाय, माने बियो बाल्थिङा सेन्टारनिनो आङो माने लाबोनाय जादोंमोन आरो आं माने ग्लासफोर लांदोंमोन, बेयावनो सोनानै लाबोदोंमोन थांनाय मासावनो। ओमफ्राय दा लांनोसै, बेयाव माने दैफोरखौ रोगानो गोनां जायोना। आरो सेन्टारनि साबिखौबो लाबाय। बा बिस्कुट लाना फैबायानो बाबुआ, बिफानि लंपेन्ट गिदिरखौ गाननानै। गाहायथिंजायबो मक्टायनो गोनांसो जादों र'दै बाबा ने। गाहायथिंजा मक्टायनो गोनां जादों, लंपेन्टआ जि गिदिर ना। नाय मा लाबोदों बा, नायासैनो बिस्कुट। बाबुनियाव 100 फैसा दङमोन, बाजार खालामनानै लाना फैबाय फुङावनो। ओमफ्राय 50 थाखानि बाजार खालामबायनो, दा आरो 50 थाखाखौ आंनो जासिदों। नै लंपेन्टआ जि गिदिर बिफानिसो, आंनि जाखाबाय दे, नों मोनखाला आरो जि गिदिरखौनो गानना लाखाबाय। आरो दंबावोसो, आरो 200 दंबावोसोनो बाबुनियाव फैसा। मोनखाबाय आरो आंहा माने फैसायानो गैयामोन दिनै। मोनबाय बहुद गाहाम आरो फुङावनो फैसा मोनबाय। गामियाव थांनानै नै आङो थालिर बायना लाबोबाय, 50 थाखानि बायना लाबोबाय। नै नोंनि फैसाया थालिर बायना लाबोबाय आङो। बाबाया थालिर जानो होयोना, जादोसो। ओमफ्राय बेखौ बख'दो, दिहुनदो, बाल्थिङा सेन्टारनिसो ना। थांखानोसै उथुमालाहानि 50 थाखानि लाबोदो, थाइनै भारा हरदों। जादो, गोदै नंगौना नङा जाले। बाबाया जे थालिर बायना जानो होयोना। गोदै जाजोब जाबाय था दे गरमाव। थाइनै बारा हरदोसो। बिफाया माने जि थालिर जानो होयो आरो थालिर मोनबानो बायना लाबोनो नांगौ होननानै खोन्थाबाय थायो। बेनिखायनो माने गामियाव मोननानै लाना फैबाय आरो आङो। थाइसे जाबावनो नामा? जानो नांला दे, बेखौ जानोसै आङो। आंहाबो जानोसैनो जिरनानै लाबाय। अखा मोनाखै नालाय गोदैथार। गिदिंजोबनोनो हायासै आङो, माने थालिरखौ मोननानै लानानै फैबाय आरो बियो माने फाननो लांनो नागिरदोंमोन, मनायाव सोबाय थादोंमोन, बेयावनो मोनहैबाय आङो बिसानाव। बहुत लाखि आरो बाबुआबो होबाय 50 थाखा, ओमफ्राय थांनानै फैसाखौबो लांफादोंमोन आङो। ओमफ्राय थालिरखौबो मोनबाय, लानानै फैबाय दा। इमान बार बारदों, माने जिफोरानो मोजां थाया। बै खोबनासो लाबाय बाबुनि सलाखौ। नै लद्रा जाना थाबाय। फुङावनो जि सुना होबाय, फुङावनो सुबासो रानो, जि बार फैदों। दा आरोबाव थांफिननोसै गामियाव, खोन्थाजोबनो हायासै माने गासैबोथ' थांजोबनाय नङा, 10-15 जनसोबाबो जागोन आरो मानसिया। दा सेन्टाराव थां दे। सेन्टार ओइ बाजै, सेन्टाराव थां दे दा। ओइनै दखाननि बाजै थांगोन दे ना, थाङालासिनो थानाङा। 10:30 थां। नोंसो नांगो बैसो, आपिया फिसाना, ओमफ्राय 30 बोसोरनि गोजौनि मानसिसो नांगो। आइयाबो थां नोङो। दसे थां, दायो 10:30 गासैबो थांबा खेबसेयावनो जायो। साथाम मोनबाय, बेयाव थांजोबगोन साथामबो। गामिनि सगाव आरो खोन्थाहैनोसै ओइथिं। सेन्टाराव थां दे बाय, दायो सेन्टाराव थां।
माबा मा होनो डाक्टराथ' फैदो खिन्थु मुलि गैया नालाय मुलिनि थाखाय दा मानसि नांगौ जादों थांबानो जाबाय गासिबो थांगोन ओइ नै सिमां लाहानि बाजिमोबो थांगोन सिमां बिमा निलुमुआबो थांगोन गिदिं गिदिंनो सेन्टाराव मोनफैबाय जि मेंजोब्बाय माने ओमफ्राय तालाखौ खुलिनोसै सेन्टार खुलिनोसै हाबनोसै सेन्टारखौ साफा खालामनानै थांसै आरो साफा खालामनो नांगोन खोमसि जाना दङ मेंजोब्बाय सान्दुंआबो जि गोसाथार बिथिंजाय जि बरिया बार नांदों माने जि थाबाय थानो आराम नांदों आरो सान्दुं गोसानिफ्राय गिदिंना फैनानै एकदम बरिया नांफैदों आरो बिथिं फैनानै मोनबाय आयो बाबा बाबुआ बहा बहा फैसा मोनबाय थायो आरो बहाबा 200 दङमोननो लाबो बा नै बाबुआ जि फैसा एसेना दोनो जोंहा आंहा माने फैसायानो गैया आरो दिनै दहाय 50 थाखा होबाय बाबुआ दा आरो 200 होबाय आरो बिजोंसो सोलिदों आङो माने बाबुआसो सलायबाय थादों आरो दिनै आंखौ दा आङो सेन्टाराव थांनो ओंखारबाय ओंखामबो जाबाय मैथाजों खांख्राइजों जाबाय आरो खांख्राइ बाथोन मैया बायना लाबोनाया ओमफ्राय नै रेडि जाबायानो स्कुटि बाबुआनो दिहुनना होबाय स्कुटिखौबो खाथिबाबो माने थाबायना थांबानो मोनहैला आरो आङो एसे लेट जाबाय नालाय स्कुटि लांनोसै बिदियाथ' साइडेआव सेक्टरावबोथ' होगासिनो CHO बायदिआ BP नायबाय थादों मानसिफोरखौ माने जिखिनिया मानसि लिंदोंमोन गासै फैजोबखादों बहुत जादों आरो मानसिया यार पैसा है 160 पे नहीं पैसा है ना मरगाव आरो बिथिंजाय सुपारभाइजार बायदिया मानसिफोरखौ बुजायगासिनो प्रेगनेन्टबो दङ ओमफ्राय बुरैफोरबो दङ गामिनि एसे बुरजा लिंदों नालाय दिनै मानसिफोरखौ सुपारभाइजार बायदिया बुजायगासिनो आरो गासैबो थांजोब्बाय ओमफ्राय जोङो नै साब्रै दङ आरो नै दिनैनि भेक्सिनखौ बे सबितायानो लायबाय ना सबितानो हले मोर इमान बिपद हल হয় আজি एकदम माने जोङो बेबायदि खामानि मावनानै लिभार किडनि गाज्रि जाबाय होननानै रायलायबाय थादों आरो नै गाखोबायानो मगे थैजाबि ना गिदिया थांसे खामानिया बिराद गाज्रिथारबाबो गाहाम नाङो आरो मावनो दा मोनानि ओंखाम संदों जेबो ओंख्रि गैया नै आलुसो बयल खालामदों आलु बयल खालामनानै बाथोन बानायनानै जानोसै आरो दहायनि मैथा ओंख्रिया दङ एसे ओमफ्राय जेबोआनो गैया लाबोना दोननायबो दालि दङ दालिखौलाय बेसेबां जानो गाबोनबो जानो नांगोन दालि आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान ब्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गुड नाइट बाय बाय